या हाबाय दासि माथो आंनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालायाखैमोन ना बिर' बिखौ होगोन आं दिनै खुदुंथावथाव खावलाय नोंनि खेबसे खुदुंनो होदो मा जादों मोजां मोना माथो जानो खेबसे खुदुंलांदो इसेबां साहस नोंनि नों आंखौ लामा गेजेराव बेबायदि सनमान गैया मा गैया नों खुदुमनायनि बाथ्रा बुंदों इसेबां गाज्रि मानसि नोङो औ माथो लाजिनांगौ नोंखौ प्रप'ज खालामनाया एक्सेप्ट खालायाखै खेबसे खुदुंलांदो रावनोबो खिन्थादो आं सना नों आंखौ खुदुमदों होननानै मा इसेबां साहस नोंनि आंखौ बेबायदि बुंबाय थादो गैद आरो बेबायदि बुंबावगोन ना खुदुमनायनि बाथ्रा दानो सेन्टारजों सोबायगोन हों नायगोन आं नोंखौ नायगोन हाबिदा सानसेबाबो नायगोन आं थांगोन ना नों सेन्टारखौ बखनांगौ आं सोर जानो लुबैदों जाख्लासो आङो जाख्ला सानसेबाबो गाखोगोन आङो नोंखौ आं जाख्लायाव जायाहाय बेजों सोबा बारनांगोन बिखौ र'हाय र' नोंखौ सोबाथारगोन आं नायगोन आं सानसे नोंखौ जाख्लासो आङो जाख्ला इसेबां गाज्रि आखलनि इसेबां गाज्रि नोजोरजों नायो आंखौ इसेबां गाज्रि होननानै सानाखैमोन आं बिखौ इसेबां गाज्रि बियो आंखौ बेबायदि गाज्रि आखलजों नायदों इसेबां गाज्रि नोजोरजों नायो आंखौ बियो मोजां होननानै सानदोंमोन आं बिखौ मोजां होननानै आं बिखौ माथो होयोमोन गामिनि सेंग्रा होननानै बेबायदि गोजौआव साननानै सानदों बियो आं मा मिथिगौ इसेबां गाज्रि पापि माबायदि रोखोमनि मानसि थायोहाय सिनायखानाय गामिनि सेंग्रायानो बेबायदि बुंनो साहस मोनदों इसेबां आखल मोजां नङा बे मानसिया बेबायदि आरो बुङो मा सानदों दे बियो आंखौ मा सानदों बियो केरेक्टारल' सानदों नामा बियो आंखौ दे बेबायदि बुंदों बियो खुगायावनो फैनानै खेबसे सोबाबावनांगौसोमोन खोमा होनबासो मोजां मोनगौमोन बियो सनमान गैयाहाय माबायदि मानसि बेफोरो सिख्लाफोरखौ माबा होनना सानदों नामा बिसोरो जायजों बेजोंनो जि बुङो बेखौनो मानिना लागोन होननानै सानदों सिख्लाफोरखौ मा बाहायजाग्रा होननानै सानदों नामा बिसोरो बेबायदि लामा सामादि बेबायदि खुदुमनो माबानो होननानै बुंदों सनमान गैयि बायदिनो आखायासो मानबाय थाबावदों आंहा आरो खेबसे होबावथारनांगौमोन बिखौ सिख्लाफोरखौ साला गाज्रि नोजोरजों नायग्रा मायबा साननानैसो गोसोखौ हमथाना थाथारबाय आं नङाब्ला बिखौ दोखो बुगौमोन आङो सेन्देलखौ खुनानै मोदोम आखाइ मोखां जेरावबो सोबा बुगौमोन आं साननानैसो मायबा खोथा साननानैसो जेबो खामासै आङो निजिनि गामि जाथारनांगौमोन आं बिखौ थासारि आखल गाज्रि मानसि सिख्लाफोरनि बागै बेबायदिसो सानो बिसोरो इसेबां गाज्रि साननानै दोनो सिख्लाफोरनि बागै बेफोरबायदि मानसिखौ न'आव थांनानै बिमा बिफानि सिगाङावसो लाजि फोनांनांगौ बांद्राय सुन्दरिखानि जेरावबो प्रब्लेमहाय एसे देलायबानो बिराद देलायनाय बायदि नुखायो सुन्दरिखा नालाय आङो दा देलायनोबो लुगैयो मा खालायबावनो मालाय इसोरानो एसेबां सुन्दरि बानायखाबायबा थांसै आङो मालायनि बाथ्राखौ खोनासंखाया आङो हाजार थाखानि मेकआप दाफबखादों दा मानसिफोरनाव थांनानै देखायनो मोनाबा लस जागोन माथो आंना देलायनाया थांसै आंहा रागासो थानोनो हाला आंना ओरैबायदि रागा जोंबाय दं आं बे सासे मानसिखौ खुदुमनि होननानै बुंदों बियो सिख्ला मानसिखौ मा जेरैबायदि बाहायनो हागोन होननानै सानदों नामा बियो गावनि गोसो बायदि बाहायनो हागोन होननानै सानदों हाबिला मा सानदों गोसो मा बखैबाय थाखो नोंलाय बिराज है एसे माबा रागा जोंनानै दंमोन आङो सोरखौ रागा जोंदों जोंनियानोथ' बै जाख्लाया मा एसे गाज्रि बाथ्रा बुंदों आंनि सिगाङाव बुंनाङि खोथा बुंना थांदों जाख्लाया बेजों एसे बिनिफ्राय गोजान जाना थानायानो मोजां बिराद माबोरैबा बे मानसिया आखल मोजां नङा बेना बेनोथ' लाजिनाय गैया सनमान गैया आंखौ लामा गेजेराव खुदुमनि फै होननानै बुंदों बेबायदि बुङो आरो मानसिखौ बेबो गामिनिनो सिख्ला बेबायदि खालायो आरो गामिनि सेंग्रायानो बेबायदि बुंब्ला आरो मालाय गामिनियाथ' माबाव नङा होमबा बयबो बेबायदि नङा दिनै थेवबो बेबायदि बुंनाङा ना इसेबां साहस नायनाय बे सिख्ला सासेखौ बेबायदि लामा गेजेराव बुंनो मा बुंनो हाबिला बेनि आखलखौ बेनिखायनो खेबसे बुजाबायबो बियो लकाबाव सोजाबाय पुलिसफोरजों बेबायदिसो आं जेबो मिथियामोन बेबायदि होननानै बेखौ गामिनि सिख्लाफोरा रावबो माथोआनो होआ जोंफोरबोसो बेजों लोगो जाया बेजों नुबा खारखायो मानसिफोरा बेजों थाफाब्ला बिपदासो बांसिन जागोन खैफोदासो बेनिखायनो जोंफोर बेजों थाफायानो सनमान गैया होनबा बियो बिमा बिफानि सिगाङावलाय माबायदि नुजाहैयो बिनानाव गैया नामा बिहा गैयालै मा बुंनो बेबायदि सनमान गैजारोङि मानसिया गैखाया बिमा बिफाखौबो लाजिया बिनानावखौबो लाजिखाया गाज्रि नालाय आखलानो गाज्रिखा आरो लाजिनायबाथ' बेबायदि खालायामोन नङा होमबा इगनर खालायखा बेबायदि मानसिफोरखौ खाथिजों थांब्लाबो नायखानाङा इगनर खालाय आं जेबो मिथियाना आं आरो सानसेखालि बै मोखाङाव लामा मन्दिर खाथियाव लोगो मोननायाव बुंबाय नालाय एसे रायज्लायदोंमोन बेफोरखौनो मा साननायथाय सानदों खोमा आंजों रायज्लायदों बेयो फुथिजागोन बेखौ गाज्रि बाथ्रा बुंजागोन होननानै बेबायदि आखल गाज्रिखा होननानै मिथिब्ला बिदि केरेक्टारनि होनना मिथिनायब्ला आं रायज्लायखायामोन बेखौ माथोबो होआमोन माथो होनांला आरो दा अबाव थांनो नागिरदों नोंलाय राजाखौ लायनो थांनो नागिरदोंमोन आङो गोबावानो जाबाय राजाया स्कुलाव थांबाय ना दे थां दे बेबायदिसो बियो फैबाय आब'
आं नोंखौ फैया सानदोंमोन। मानो फैया राजा? दहायनो सफैगौमोन आं। एसे लामायाव माबा माबि जाबाय, बेनिखायनो गोबाव जाबाय आंना। लामायाव माबा जानाय? मा जानाय आब'? जादोंआनो एसे गिदिरानो। सोबादों आं सासे मानसिखौ। फै न' खिन्थागोन आं। सोबादों? औ, सोबायाबा बेबायदि मानसिखौ। फैदो, रायज्लायबाय थाला, गोबाव जाबाय। आयै, आं सानबाय रनिजों मा खालायनांगौ। मा सानदों? आयै, आं सानदों आं जुदि बेबायदिनो थाबाय थायो, आं माब्लाबाबो रनिनिफ्राय पजिटिभ रेसपन्स मोननाय नङा। मानो मोना? आं बुंखादों माथो, प्लेनिं दंखायो। नों नोंनि बार्थडे होननानै रनिखौ सानसे लिंहर, बे खालिनो गासैखौबो ट्रेड आप खालायखागोन आं। बेथ' नंगौ आयै, नाथाय आं मोनसे खोथा सानबावदों। आंनि दिमागाव मोनसे मोजां प्लेनिं दं। मा प्लेनिं? प्लेनिंआ बेनो आयै, आंथ' ओरैनो रेसपन्स मोनखाया जेबो रनिनिफ्राय। बेनिखायनो आं दिनैनिफ्राय सानबाय, आं हाबिला जानानै रनिजों रायज्लायसिगोन। बेनो नोंनि प्लेनिंआ। बे प्लेनिंआवलाय मा साक्सेस जानो? रनिया नोंजों रायज्लायगोन। रनिया मानो नोंजों रायज्लायनो? हाबिला साननानै नोंखौ मानो रायज्लायनो? आरे मामा, आं गासैखौबो बाथ्राखौ मोनथिजोबदों। एसेबाबो हमनो हाखादों। दाख्लै बिमाया रायज्लायहोदोंमोन आंखौ हाबिला जानानै। थारमानेखि रनिनाव हाबिलानि नाम्बार गैया, आरो बे हाबिला होननाया रनिनि गोजानाव थायो। आरो जानो हागौ बे हाबिलाया रनिखौ मोजां मोनाबो जानो हागौ। जेनेबा बिसोरनि गेजेराव जेबो बेबायदि रिलेसन गैथ'वाबो जानो हागौ, जास्ट फ्रेन्डबो जानो हानाय। औ, बेनिफ्राय नोङो दा हाबिला जाना रायज्लायसिगोन। रनिनि सिगाङाव जुदि नों हाबिला जाना रायज्लायो, रनिजों नों जुदि हाबिला जाना रायज्लायो, रनियाथ' नोंखौ बांसिनसो मोजां मोननाय नङा। आरे आयै, नों ओरैनोसो गावखौनो सालु होननानै बुङो, नाथाय आंसो नोंनिख्रुइ बांद्राय सालु। मा देनाय मा सालुनि बाथ्रा बुंखो नोङो? आङो दङ आंनाव माइफोर बे खायदा दं आंनि दिमागाव। आं हाबिला जाना रायज्लायनोसै रनिजों। बेजों गोदै रायज्लायनोसै, मोजां मोननायनिफ्राय गासैखौबो रायज्लायजोबनोसै। बेनि उनाव सानसे समाव ओरैबायदि सान फैगोन, आं बे खालि रनिखौ मोजां मोना होननानै बेजों ब्रेकआप खालायगोन। आं गुबुन सेंग्रा मोजां मोनबाय, नोंखौ नांला होननानै बेबायदि बुंनानै आं रायज्लायगोन। बेबायदि खालायगोन आं। नाइस, प्लेनिंआथ' मोजाङानो। मोजांना आयै प्लेनिंआ? इट विल बि साक्सेस। बाट नोंखौ जुदि मोनथियो नों हाबिला नङा होननानै। आयै, बेखौ उनाव नायसिगोन, बे उननि बाथ्रा। मोनथियाबा गैला। बेथ' आंथ' बेखौ लोगो हमोन, आं फनावसो रायज्लायगोन। आरो बेथ' आंखौ होननानै मोनथियाना, आं जे जुगामिसो, हाबिला नङा। बेबायदिनो खालायबाय थानोसै, आं हाबिला जाना रायज्लायबाय थानोसै। बेनि उनाव सानसे समाव जेब्ला सम फैयो, आं बेखौ मोजां मोना होनना बुंगोन, आं गुबुन सेंग्राखौसो मोजां मोनो होनना बुंगोन। अब्लाथ' अलरेडि हाबिलाया बिनि मेगननि नोजोराव गाज्रि जाखासिगोन, आरो रनिया बेखौ सै जालांगोन। प्लेनिंआ मजेदार। आंनाथ' दा बेल'सो मोनसे थांखि। रनिया हाबिलाखौ मोजां मोननाङा, बे हाबिलानि बागै गाज्रि साननांगौ, बेखौ हेट खालायनांगौ, आरो जुगामिखौ लाभ खालायनांगौ। बास, सिम्पोल। बेखौ खालायनायनि उनावनो वेसेबि रनिया हाबिलाखौ गाज्रि मोनग्रा जाखागोन। बिनि केरेक्टारनि बागै बियो गाज्रि सानग्रा जागोन, आरो हाबिलाखौ लासै सुखुयै जालांगोन, सै जालांगोन, आरो जुगामिखौ मोजां मोनग्रा जालांगोन। आफ्टर अल, आइ एम जुगामि। आंखौ सोरबा सेंग्राया मोजां मोना बे जानोनो हाया, आरो बे सानसेबाबो जाफुंगोन। रनि, इउ आर माइन। मोजां मोनबाय। बेबायदिनो कनफिडेन्स जानांगौ, होनब्लासो खामानियाव साक्सेस मोनो। येस मामि, आं दिनैनिफ्राय गाबबाय थानाय जुगामि नंला। आं दिनैनिफ्राय गुबुन जुगामि। बनखौ बुथुमना बै साइडआव दोनसै र', सान्दुंआनो गैला, बारा सान्दुं गोलैखाया जायगायानो। आं मोनसे खोथा सानदोंमोन र', माबा लाजिनायबो मोनो। जेनेबा आं बिराद खुसिबो मोनदों। रबिबारा जाथारसिगोन ना, फैथारसिगोन। गाबोन सानसेल'सो सनिबारनि दिना, बिनि उनावनो गुथाल मोनना थांनो मोनसिगोन। माबोरैबा लासिखांनाय मोनलायदों आङो। गुथाल, नोंखौ लोगो मोनसिगोन आं। नों जेबो टेनसन लाबाय थानांला, आंनि फट' दिन्थि आंखौ नागिरनोबो नांला। आं रबिबारै थांसिगोन, राजाखौ लानानै राजाजों आंजों थांसिगोन। बेनिफ्राय आं खालि आखाइ थांब्लाथ' माबोरैबा जागोन। आबैमोननोबो बयनोबोथ' जेबो लांनोनो हाया। जानायखौनो आं बानायना लांसै नामा? औ, आं फिथाखौनो बानायना लांसै खोमा। नारेंखलाबो थाइनै दङ। थाव फिथा बानायब्लाबो थावाबो एसेबां गैया। थाव गैयालासिनो एन्थाब फिथाखौनो बानायनोसै नामा? नारेंखलबो दंखायो। बेनिफ्राय अन गुन्दैखौलाय आबैलानिफ्राय एसे बायहैसै। आबैया बनबो नांगौ होननानै बुंदोंमोन। जेनेबा आरो बायाब्लाथाय बे बनखौनो बिसोरनो आखासे हैनानै सोलाय सोल' खालायनानै आं अन गुन्दैखौ लानानै फैनोसै, बिसोरनो बनखौ हैनोसै। बेबायदिनो खालायनोसै। आं गुथाल मोननाव थांब्ला बयनोबो फिथाखौनो बानायना लांसै, बयबो मोनजानाय बायदि। बिनि अनगायैलाय आं गोरिबबालाय अबावनिफ्राय मा लांबावनो? जेबो रावनोबो लांनोबो हानाय नंला। आंनि आखाइजों बानायनाय फिथाखौनो लांसै, मोजां मोनगोन बिसोरबो। बेबायदिनो खालायनोसै। आब'मोननियाव थांनानै सोंना फैग्रोनि, बेनिफ्राय सोलाय सोल' खालायबा खालायनोसै, नङाबा बायनोसै।
माइरंखौ मोनब्लाथाय गाबोननो सोमनानै गाबोन देनांगोन। नाङा दे, गाबोनो समखौनो मोनगोन ना मोनाथाय आङो। दिनैसो देनाया हामगोन। र' सोंना फैग्रोनि। सिखिरि, मानो एसेबां गोबाव नोंना? लोगोफोरजों मार्केटाव हाबदोंमोन। नोंना हरै लोगोफोरजों बेरायनाय मानाय गिदिंनाय बेफोर बांद्राय जादों दे सिखिरि। अबाव बांद्राय जादोंखाय? जायाखै, कलेजनि ड्रेसाव मानसिफोरा मा सानगोन? नोङो 5-6टायाव सानफ्रोमबो बेबायदि न'आव सफैयो। मानसिफोरा मा सानो नोंखौ? आयै, मानसिफोरनि साननायखौलाय मानो नांगौ? आं जास्ट लोगोफोरजोंसो बेरायदोंमोन। नै आइ, नों लोगोफोरजों बेरायनायखौ एसे खमायदो, मिन्थिबायना? नै लैथोआ फैनानै गथ'फोरखौ टिउसन लालायलांबाय, नों दासो 5:30 सफैदों। बेबायदि सफैब्ला मा दे? एसेला बेरायनायखौ जेबो होना, बेरायनांगौ। मानसिया बेबायदि थाबाय थानोबो हाया। लोगोफोरजों लोगो जानांगौ, बेरायनांगौ, लोगोफोरजों एसे इन्जय खालायनांगौ। बेबायदि होननानै नोङो सानफ्रोमबो नोङो बेबायदिनो खालायग्रा जादों। सानफ्रोमबो नों 5-6टायाव न'आव सफैयो। बेथ' मोजां खोथा नङा ना आयै। नों सानफ्रोमबो बेखौल' बखिबाय थाया आंनि सिगाङाव। आंथ' लोगोफोरजों जेबो गाज्रि अबावबाथ' गाज्रि खामानि मावनो थाङाखैना। आं जास्ट बेरायोसो लोगोफोरजों। एसे फरायनायावबो गोसो हो, मिथिबाय? बेरायनायल' सानबाय थानाङा, मिथिबायना? बेराय। आं नोंखौ बेरायनाङा होनाखैना, नाथाय नांगौनिख्रुइ बारा बेरायनाङा, मिथिबाय? नोङो 5-6टायाव सानफ्रोमबो सफैयो, नोङो मोनायाव फराया, मबाइल नायबाय थायो। माबोरै पास खालायगोन सानदों नोङो? आरो फुङावबोथ' थाब सिखारखाया, 7:00 7:30 सिखारो, दुगै लोबै जायो आरो कलेजावनो थाङो। माब्ला फरायगोन सानखो नोङो? खस्थ' खालायनानै नोंसा बाबाजों नोंसोरखौ फरायहोदों, बेसे खरसा। एसेबां गोजानाव नोंसोरखौ एडमिसन होदों, नोंसा बाबाया मोजां कलेजाव फरायथों होननानै। साफायावनो नोंसिना 200 गाहाम थांखायो। सानैजों सानसेयाव माबायानो थाङो माथो, 400आनो थाङो। एसे फरायनाय मोजाङै गोसो हो, बेरायनायफोरखौ एसे गोजानाव दोनथ'। एसे बेरायनायखौबो नोंसोर बेबायदिनो होनो। देनां बेराय, ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव जेब्ला फ्रि मोनगोन बेराय, एग्जाम जोबबा बेराय। दा हायार सेकेन्डारिखौ मोजाङै पास खालायना लाग्रोनाय। मायबा फरायनो मायबा मानो गोसो दं माथो। बेखौ फरायगोन होननो। नोंसिना पार्सेन्टेजआ मोजां जायाबा माखौ फरायनो? मायाव एडमिसन मोनना लानो सिट मोनगोन नोंसोरो? सोर लोगो बियो? सोर लोगो नोंना? सोर लोगो बिसोरो? सेंग्रा ना सिख्ला? कलेजाव क्लास खालायना खालाया नोङो? बेरायथिंबायसो थायो नामा? मानो बेबायदि बुङो आयै? आंलाय अबाव क्लास लायाखै? लैथोनावसो आरो क्लास लायाबा। जानला मानला मानो दाय होयो? फराय दे, मोजाङै फराय। नोंसिना आखलफोरा एसे फिस्लें जागासिनो दे नोंसोरो। बे देलायाबो फन खालायदोंमोन। बे दिसाया न'आवनो थायानो, सोरबा सेंग्राजों रायज्लायबाय थायोनो, अबावबा बेरायहैबाय थायोनो। नोंबो बेबायदिथ' नङाथ'? सोरबा सेंग्राफोरजोंसो बेरायहैबाय थायाखैथ' नोङो? आयै, आंखौ दिसाजों रुजुनानै बाथ्रा दा बुंसै। आं रावबो सेंग्राजों बेबायदि रायज्लायहैया, रावजों बेरायहैया, मिथिखा? आंना सिख्लाफोरसो लोगोफोरा। जानला मानला दा बुंसैहाय। मोजाङै फरायथों होननासो बुंदों आं। आं मिथिगौ दे माया मोजां माया गाज्रि।